आतसा दिनैसो फार्स्ट टाइम दुब्लियाव माइ गायनोसै दिनै फार्स्ट ओमफ्राय दैमायावसो गायबाय थादोंमोन जों दैमाथिं ओमफ्राय भिडिअ लायाखैमोन ओमफ्राय दिनै दुब्लियाव फैनायखौ लाबाय लोगोफोर नायलांबाय थादो जोंनि माइ गायनायखौ गायनो रोंगोन रोङा नायबानो जाबाय नै जोंना माइ गायग्राफ्रा गोसोम जाजोबखाबाय ओरैनो गोसोमखा ओमफ्राय बाराद्राय गोसोम जाबाय जोङो मंगलबार दिनै मंगलबार जोंहा मंगलबार दिनाव दिनै दुब्लियाव माइ गायनो फैदो खालाब लगायना फैखादों आंनि फटायानो खाराखै आंना दाबो धुपनि फटा लानाया लोगोफोर नायलांबाय थादो जोंनि माइ गायनायखौ बाहाय बाहाय देखायनोसै आङो ससे ससे जोंनि माइ गायनायखौ हाजिरासो गायनो फैदो जोङो लोगोफोर हाजिरा जोंहा न'आवबो गायनो जाथ'वाखै नालाय ओमफ्राय हाजिरा गायबाय थादो आरो सान्दुं दुंनाङालै इसोर नै सान्दुंआ जें जें होबायानोखा लाय आलिखौ नाय आलिखौनो खोआखै आइखौलाय हिनजाव गोजासो आंनि गोजासो बोराय दे खांख्राइ सावना हो नै लायखो नङाहाय नै नै देहाय बोराय बोरायखौबो लाबाय आङो देनां नायनांगोन बोराय नोंखौ बोरायखौ थिग गोजा गोसोनो गोजा अ नै जोंनि लामायानो सेप्ता जाजोब्बाय दुब्लिजों खमान जाबाय गायदो नामा नोंसाबो माइ ए ओइ हाब्रु नैखिना गायखांजोब्बायखाय जों गायगोना ओइ बिफां नुहुरनाया इमान बुरजालाय आयौ माला गायखांगोन जोंलाय इखिनाखौनो गायगोन जोङो नै गोथाव संना लाबाबा नोंखो जोंनो नै बिसोर ट्रेक्टर एवनायफ्रा खाम जाग्रोबाय मालाय नायनि मा भाजा लाबोदिसा ए आलु फ्राय मा बाथोनलाय ना बाथोन बेदर लाबोनांगौ न'आव आदा मासेथार नै जोंखौ खोथियाबो रोगानो होयो माइबो गायनो होयो इमान खेब्रायसो हाजिराखौनो लायाखै खोथिया रोगानाय बिमाइनावा Rani Urwenya hah? Nah, lihat Iya Kan lebih ke mana? Sering nanggay perke kejar gue perlu dibayar ini ntar saya nunggu benar betalan sih kan bayar ya bukan sandung dunangan sandung dunanga kayaknya hanung sandung dunga kayak bedan coy logofer nih malah ayam nggak kayak baik noni mali kasih yang kayak gerbain nih mama cuma dayang mai kayak nane nah ayo mau musang mundan mulai madi terus nah mai kayak nane gaynोसै deh नोंसोर गायग्रोलाय नोंसोर बाय भिडिअ लानो आं गायनायखौ नोंसोर गायनायखौ भिडिअ लानो आङो
deh mo장 गाय माइफ्रा deh mo장 गाय Để mấy thằng này cái bên này sẽ vậy ê anh tôi đi nó cái đang mấy kìa cảnh xe đừng bán như hai xe cái tàn tao mà ra năng cửa cảnh xe mà pikir lebih telat 아시겠나 마 그치 ini beran Iwan pura berbeda Remai hai Nur Panjabai Kecap nangde mai bagai nangde mai nawa gab sigan sini sama oh malpa gede gudung tarsun Dasar siap mah. lalu manis lah bakaran lap kadrui Malpo kok. oh Oh, dasar itu ini kalau dasar dapat sampai nomor. Ini habis kuda. Kalau aku kasih sudah kanang tuh. Kita berani aku mah. karsi sana se gekai gila deh kopi lah nasi mai gai nangge sandung dung bai lai sih udah anu di mana ke boleh boleh cam जानि sini जोंहा ओंखाम नै इसोर जाबायानोखा नै ला Ngetelan di situ lah ini mak. Naku nokain kakak di sini. Oh, di situ. नै सान्दुं दुंनायनि बेदर बावखांबाय जोंनिया. सान्दुं दुंनाङानि बेदर बावदो. ओंखाम जानोसै ओंखाम. दुब्लियाव बिराद मोजां मोनो ओंखाम जानो. ओंखाम जाखांना बिराद गोबाव जबाय उन्दुबायबो ओमफ्राय नै दासो गायलायनोसै गायबायानोखायसै नै बिराद सान्दुं गोसा जादों गायनोनो हायाखै दसे गोबाव जबाय जों ओंखाम जाखांना हा गायबाय इसोरो नै दंबावो दब्लाय मोनथामल'सै ओमफ्राय गैला र' गायलायनोसै दायो लास्टाव लागोन दे नोंसोर लाना होबानो जाबाय नङाबा नों हमना होनो रुमैनो हियानो गोलैबाय जात्रा फार्स्ट गायनायावनो रुवानि गोदान फैदो नै जोंना फासे गोदान फैबावदो Ayong, मा खबर? YouTube नायबानो जाबाय Ayong खबरखौनो खिथादिया मिनिनासो थाबाय सिं सादो हाला सिं साजोब्बायनो
गैला र' दब्लायथामल'सै होमबाना न'आव थांनो मोनसिगोन नै खैथायाव गायखांगोन ओरैनो लादो